ৰাস্তা হ'ব এইটো মানে ৰাস্তাটো এনেকৈ হ'ব ইয়াতে 10টা কি ফেমিলি হ'ব 10টা ফেমিলি হ'ব বঢ়িয়া কলনি এটা হ'ব কলনি হ'ব ओंखायनोथ' नोंखौ हेल्प खालामफैदों मिथिबाय हरसे उन्दुना मथे नागिरना मोनदो बहा मोननो बेयाव बारा होना नोङो खम खम फाइसे लांबाव ट्रेक्टर लिक दोङो ट्रेक्टर लिकआव बेसेबां होनो एसे होबानो जायो Hai. Let's go.